Hello everyone, welcome back to my YouTube channel Bulan Raja Vlogs. Dini vlogsआबो बेहाय vlog जानाय नङा. दिनै माने आं जेरावबो बेरायनो थाङाखै. स' दिनै आं न'आवनो थानानै नोंथांमोननो मोनसे माने टेक्निकेल टाइमआनो नंद्राया थेवबो टेक्निकेल लाइनावनो गोलैयो. माने एसे माबा न'आव थाना बोरै इनक्युबेटर बानायो. इनक्युबेटर माने दावदैखौ बोरै फिसा गहोयो बेखौ नोंथांमोननो आं देखायगोन. माबोरै बानायोथ' नङा, बानायखानाय दङ. बेखौ आं नोंथांमोननो एसे बुजायगोन. बुजायगोन माने दिन्थिगोन. नोंथांमोना एसे मिथिना लानो हागोन आरो माबायदि बानायो. सोरबाफोर जों बानायनो इन्टारेस्ट दंमोनबा एसे जेन बारा मिथिस्लाबामोनबा बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो हेफाजाब मोनगोन आरो. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आसा थिबाय. स' बेकग्राउन्डखौ एसे इगनर खालामदो, मानोना बे स्ट'र रुमसो नालाय. स' बेनिखायनो एसे दाखोर दाला जाना दङ, उरलाय बुजाय मालफोर. स' आं दा मेइन माबायाव फैनोसै, मेइन टपिकआव. गिबियावनो नोंथांमोननो नैबे मेचिनखौ नांगोन. बे मेचिनखौनो टेम्पारेचार कन्ट्रलार बुङो. बे कन्ट्रलारखौ नोंथांमोना बायनांगोन आरो ना. बानायनोबा बेखौ नोंसोर फ्लिपकार्ट एमाजनावबो मोनगोन. टेम्पारेचार कन्ट्रलार होननानै सार्च खालामबानो मोनगोन. सुनायाव तारफोर ओंखारनाय दङ. बे तारखौ माबायदि जइन खालामनांगौ आं बेखौ नेक्स्ट भिडिअ मोनसे बानायगोन. स' दिनै आं माबायदि सेटआप बेखौल' खोन्थागोन. नर्मेलसो, जेबो गोरान गैया, सहससो. नोंथांमोननो मेइनलि इनक्युबेटर बानायनो थाखाय नैबे मेचिन मोनसे आरो 100 पावारनि मोनसे बाल्ब नांगोन. स' बेखिनिजोंनो इनक्युबेटर बानायनो हायो आरो मेइनलि. स' नोंथांमोना दा जोंहानाव जिबायदि दङ बेबायदिखौ बानायनोब्ला आं जानि बायदिखौ खोन्थासिगोन दा. स' मेइनलि नोंथांमोननो मोनसे प्लेन शीट नांगोन. प्लेन शीट माने बै थिं बायदि एसे गोबाया सिद्दा, बे प्लेन शीट. बे प्लेन शीटखौ राउन्ड मोननै खालामनांगोन. मोननैखौ नैफोरबायदि मोनसेखौ एसे फिसा मडेल बानायनानै लेयार बानायनांगोन आरो ना. मोननै लेयार, गेजेराव एसे स्पेस दोन, इन्सिसो. थ' बेनि सिङाव माबा सोनांगोन, जुजाइ, बै दंफां हाखांनानै ओंखारनाय गुन्दैया, बेखौ सोनांगोन बेहाय. स' मेइनलि बेखौ मोननै राउन्ड खालामनानै बेखौ सोबायथ'. सोनायनि उनाव बै नेट नुदोंना सिङाव, नैबे नेट दावदैनि सिङाव, बे नेटआ जाबाय बै सिमिट सालिग्रा जेया बेयो. स' नोंथांमोना बेखौ नैबे बे साइकेलनि रिं बोरायाव माने बेखौ फाननांगोन आरो. साइकेलनि रिं बोरायाव फानोबा गथा जाखागोन नालाय, बेनि फाननानै जिङाव खाथाबना होबानो गथा सेब लाखागोन. स' बेखौ गथा सेब लाहोनानै नैबे मोनसे सिंनि लेयार मोनसेखौ बेजों सिथाबनानै बानायदो. बै गुदियाव जेरै सिथाबदों बेजों सिथाबनानै ओरै बानायबोदो आरो. ओमफ्राय माबादो गथा खालामनानै, ओमफ्राय मोनसे सायाव मोनसे लेयार होबावदो. लेयारनि सिङाव बेखौ सोदो. दा बै नेटनि सायाव दावदैफोरखौ आरामसे दोनजागोन नोंसोर. बिदि बानायबा 120टासो जागोन. केपासिटिया 120टासो दावदै सोजागोन. स' बेखौ माबाखौ लाखिनो थाखाय, खोबनो थाखाय नैबे ग्लासखौ बाहायनाय जादों आरो ना. ग्लास बाहायबा जेन नों सानिफ्रायबो बेखौ बोखारालासे नुहुरनो हायो, बेनि थाखाय ग्लास बाहायदों. बेलेग बुस्थु बाहायबाबो जागोन, जेबो नङा. बे इनक्युबेटरा जाहैबाय मोनसे माने दाउ बिमाया जिखिनि माने दुंथाइ होयो गावनि दावदैखौ गनायाव जिखिनि दुंथाइ होयो, बेखिनि दुंथाइखौ जों मोनसे सेट खालामना लानांगोन. माने आं डाइरेक्ट खोन्थानोसै. दाउ बिमाया जेनेबा 37 डिग्रि सेलसियासनि दुंथाइ होयो आरो, 37. स' जोंबो बेयाव नैबे मेचिनाव 37नि लिमिट मोनसे, 36 जाना दङ, 37नि लिमिट मोनसे हमना दोननो हायो आरो बे मेचिनाव. स' 37नि बारा जायोब्लाथाय नैबे जोंबाय थानाय 100 वाटनि लाइटआ डाइरेक्ट गोमोरगोन, अट'मेटिक गोमोरगोन बे हारसिंनो. बे गोमोरबा माने नैबे ग्लास होथेदों नालाय, बेनि सिङाव माने बे जायगा, बे सिङाव दा 37नि एसे खमनि दुंथाइ सोलिगासिनो आरो 36 सोलिगासिनो दा दुंथाया. स' 37 जानाय लोगो लोगोनो बे लाइटआ हारसिंनो गोमोरगोन. ओमफ्राय दुंथाया माने 37आव थाबाय थागोन आरो ना, बे सिंनि दुंथाया ओरैनो गर हिसाबै. बेनिफ्राय अब्ला बे दावदैया माने गनो थाखाय दुंथाइखौ मोनगासिनो. दाउ बिमाया जेसेबां होयो एसेबां मोनदों नालाय, बे दावदैया बे इनक्युबेटरनि गेजेरजों माने फिसा जागोन आरो.
स' बेखिनियानो नोंथांमोना जुदि न' बानायनोब्ला नैबे मेचिनखौ अर्डार खालामबानो जाबाय आरो अर्डार खालामनानै सेटआपखौ नोंथांमोना बेलेग इउटुबारफोरबो दं बेलेग इउटुबारफोराबो भिडिअ बानायखानाय दङ माबायदि सेटआप खालामो आं जायखिजाया लिमिटखौ खोन्थाना होबाय नोंथांमोना 37आव लिमिट खालाम अब्लानो जागोन आरो दा न'नि खाना दोननाय दङ बेखौ 7 थारिख खालि होदोंमोन 7 थारिख खालि दा नेक्स्ट जायखिजाया हांसोआ 28 डेजआव फिसा जायो आरोना 28 डेज बे इनक्युबेटर सिङाव दोननांगोन 28 डेजनि गेजेराव फिसा जागोन स' 28 डेज जानाय लोगो लोगो बे फिसा जासिगोन आरो नैफोर फिसा कयेल बार्डनि दाउदै बेफोर आरो नै लामना दोनफैबावनाय दङ माने बेखौ गामिनिफोरा माने सोरबा जाय हांसो दं बिसोरो माने फिसा खालामनो फैदों आरोना हांसोनि बिमाफोराथ' बारा गजोबा नालाय स' बेखौ बे जानियाव होनानै होगोन आरो माने गामिनिफोरखौबो होनानै फिसा जाहोगोन खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजि मोनबाय माबायदि बानायो जेनेबा माबायदि बेखौ एसेबाबो मिथिबाय स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक होदो आरो सोरबा लोगोफोर जेन नोंसोरनि सोरबा बानायनो सानदोंमोनब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो होमबानो एसेबाबो बे आयदा मोनसिनगोन स' बेखिनियानो चेनेलाव बिदिनो थाबाय था बिदिनो अननाय लांबाय था आरो सापर्ट खालामबाय था स' बेखिनियानो दिनैनि थाखाय बाय बाय